खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लगाव बयखौबो फिन खेबसे फरायहरनाय जालायबाय लोगोफोर। आं दिनै सानफ्लावार बिबार गार्डेन बा आबाद मावनाय बेयाव बेरायफैदों लोगोफोर। बेयाव मानो फैदों होनबा लोगोफोर आं दिनै बैयाव सासे बिबोनां दंना बाहाय हासबेन्डनि बिनानाव बाहाय फैदोंमोन। ओमफ्राय दा बेयावनो आङो बे बिबारखौबो नायलांसै होननानै हाबफैबाय आरोखि ना लोगोफोर। जा मोजांखानै बिबारा माबायदि सासे मालिकनि आरोखि ना बेयो। ओमफ्राय बेखौ नै नायलांनो हागोन नै ओमफ्राय फैनो हागोन लोगोफोर नायनोबा जा मोजांखा नै लोगोफोर। हाग्रामा ब्रिजनि खाथियाव ना बेयो, हाग्रामा ब्रिजनि मोनैनि सिगां आरोखि ना बेयो। आगोल हाग्रामा ब्रिज मोनै आगोल मोनसे लामा दङ सानजाजों गोलाव लामा बं बं मटरजों फैनाय दं आरोखि। ओमफ्राय बेजों हाबबोथारनांगौ सानजाहा ससे लं लंनो। ओमफ्राय बेखौनो बेहाय बे लामा सेरावनो आरोखि ना लायनै लोगोफोर। सान्दुंबो गोसाथार दा बारा क्लियार नुवाखै आरो सान्दुंआ गोसा नालाय साफा क्लियार नुवाखै। माबा माबि दङ मेरला नै जुखाम ओइथिं जुखाम बागान ओथिंनिफ्राय नै बिफां मोजां मोजां दंथारो आरोखि ना। नै लोगोफोर नायलांदो नै माबायदि। दा नै लोगोफोर जों बिबोनांनि न'आव फैबाय। आं दहाय बे सानफ्लावार गार्डेनाव बुंखादोंमोन ना बिबोनांनि न'आव फैदों होननानै, हासबेन्डनि बिनानाव दं होननानै। ओमफ्राय दा न' बानायगासिनो दङ। आं देखायजोबासै सरिदि लोगोफोर देखायजोबनो हायिनि थाखाय आङो देखायजोबनो हायासै। दा गेजेरावसो सोसननाय जासिगोन बे आं बिबोनां न'खौबो देखायजोबनो हायासै ना लोगोफोर। ओमफ्राय नै बे फारसे साइडनिखौ देखायबाय आङो लोगोफोर। बेयो जा मोजां मोजांमोन बेबो फिथाइ थाइजोबनो हमबाय। ओमफ्राय दा मोननैखौबो देखायजोब्बाय आं, बे फारसे साइडखौ देखायबाय आरो गासिबो फिथाइ थाइहां थाइहां जाजोब्बाय, थाइबायबो आरोखि ना। नङाबा मेरला बिफांफोरथ' दंमोन आं देखायजोबनो हायासै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनगोन। बाय बाय।